मानि गोरोन्थिमोन मानि गोरोन्थि दङमोन आंहा गोसोनि लोरबांथिया आंनि देहाखौसो लोरबां खालामबाय मानि गोरोन्थि दंमोन नों मानो फोरमायलाङासै नों फोरमायोमोनब्लाथ' नों गनायो गनाया आं खेबसेथ' निमाहा बिगौमोन मानि गोरोन्थि दंमोन आंहालाय आंलाय मा लुगैदोंमोन नोंनिफ्राय नोंनि अननायनि अनगा लुगैयाखैमोन आं आरो जेबो लोरबां गोसोआ खालि नागिरो दाबो नोंनि थार फिननायखौल' आंगोफोरा बुङो लामाया मोननै नाथाय बाथ्राया दि गोरलै बिसोरो बुंबावो जाय लामाया साबसिन नों बे लामाजों थाबाय नाथाय मोननैबो लामायानो आंनि थाखाय जेंसिजोंसो बुंफबनाय